सासे नङा सानै नङा खेबसेनो गावथारदों सा9 फोरोंगिरिफोरखौ। बे इनाय जाथाया पाकिस्ताननि गंसे सरकारारि गोजौ फरायसालियाव नुजाथिदों। सुलुंनि बादिब्ला गंसे फरायसालिनि स्टाफ रुमाव हाबनानै उदखारिया सा9 फोरोंगिरिफोरखौ खास्रि बिस्रि गावथारो। फोरोंगिरिफ्रा मेट्रिक आनजादनि डिउटियाव दंमोन। बे समावनो हरखाब स्टाफ रुमाव हाबनानै सा9 फोरोंगिरिफोरखौ गुलिजों गावथारो। जों बयबो मिथिगौ मुलुगनि गेजेराव उदखारि फिग्रा पाकिस्तानाव उदखारिनि दायो हिसाब गैया। जायखिजाया समावनो दाय गैयै सुबुंखौ उदखारिनि गावथारनाय जिउ फोजोबनाया सरासनस्रा बाथ्रा। नाथाय बे खेबाव सोलोंथाइनि गुरु फोरोंगिरिखौनो पाकिस्तानाव खास्रि बिस्रि गावथारनाय जाथाया नुजाथिदों। जायगानि सुलुंनि बादिब्ला सा9 फोरोंगिरिफोरखौ गावथारनायनि उनाव गुबुन सासे गारिजों थांबाय थानाय सासे फोरोंगिरिखौबो उदखारिया गावथारदों। गुबुन फारसेथिं बे जाथायखौ लानानै आनजादखौ बन्द फोसावबाय आरो फोरोंगिरिखौ गावथारग्रा उदखारिखौ थाबैनो हमनो सरकारखौ दाबि दैखांदों फोरोंगिरि गौथुमा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।